हेलौ लोगोफोर खुलुमहरबाय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि इउटुब चेनेलाव खुलुमनाय जासिहरबावबाय। जों दिनै हाबा जाफैदों दे लोगोनि बिदानि हाबा नै गेटआ नै गेट साजायनायखौ आं एसे खोन्थाग्रोनाय जाबाय। मोनफैबाय जों दासो मोनफैदों नै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा। गामिखौ खोन्थानो बावदों आं, गामिया जाहैबाय दरगाव, ओरै जोंनि आस्राबारि खाथियावनो जायो बियो। आस्राबारिनि एसे सिगां मोनग्रोयो आरो दरगाव होनो। मोनफैबाय जोंहा हाबायाव मोनफैबाय। Mulai betul lima riba. Bila gila na. Tukandar nalai. Alai kamai deh. Aina. Lwgwni बिफाया नै आफाया नै बेनो Lwgwni बिफाया। आयु दाउ बेदर लाबोनाय। बिलाइ। लोगोआ बेनो दे आंना बे दाउ बेदर लाना फैनाया बेनो। जों काजलगाव UN ब्रह्म कलेजाव जों जयै फरायदों। ओमफ्राय नै बियो आइदि Lwgwनि बिमा दे बियो हौवा गोदाननि बिमा बियो। हिनजाव गोदान हौवाखौ नामा खेमसै? नायलांबावसैसो खेबनायखौ। दा लोगो हमफिनसैयाव भिडिअ' दे सानैजों थादो। नाय दे भिडिअ'खौ। जाथ'बाय दाहाय लाफिनगोन आं नोंसोरजों। ओइ आयु जाखांबाय आरो दे थांदो। Fasniफ्राय नायसै बोरै दहायखौ। र' दे खेबथाना लाखिबावदो। र' गैला मोजां नुथारदों। र' दे खेबनानै लांनांगौ। मावग्राया गैला थाखुमाजोबबाय मोनानानै।
Ani बेयावनो होसैलै फट' खेबजानोसै खेबजादो दे दे सोनादो आरो दे मोजां नुदों र' नै साहा लोंबाय बाजैया लोंदो मोजाङै हाबाफ्रा माबाबो लोंसाबबाय ओइ लोंद' मोनानानै फैद्रायबाय दे नै ना बिहामजो नै बियो बिहामजो नै बे आंनि हासबेन्ड जागोन औ बाजैनि आर'जे दाबो सिखार जाया थांबाय जाहैबाय बाजैनि ओमफ्राय अबाय थांगोन ना बिमाजों औ रायज्लायहैदो बोरै लाबाय थानांगौ आन्दायोसो आङो बिदिखौ बुंनो रोङा बुंफेरैखायनो ओमफ्राय मानिखौ मोनानानै फैद्रायनांगौ साला फैगोन ना फैया नंबाय आङो बारा मोनासो फन खालामदों आरो टाइम गैयाना जाया मानसियानो सावथाल हिनजावफोर जेव फैदों फिसल बानाय जादों हाब बै दख'ना गुफुर बे गोसोम सुइटार गाननाया बे आंनि लोगोनि बिब' दे बैयो मोजां आं खेबनोनो हायासै लोगोनि बिब'खौ बेनो थुख्रिमोनाबो थांबाय थुख्रिमोनाबो जाहैदों ओमफ्राय बोरै मोनजाखो नों एसे नायनानै होनांगौमोन ओंखामफोरखौ जाहैयाखै आं ओंखाम खुना होदों ओरैनो नंगौ ओइ जारलासोलै आलासि गैखाला फैनांगौ गैखाला बिसि मोनाखायनो बारा मोजां नुला सानाव बिराद मोजां नुयो भिडिअ नायदो ओमफ्राय केमेरा गैया भिडिअसो मोजां मोनजानाय नङालै बोरैया जानो हागोन ना मोनसे गेससो जादों बिजारबो लोङा होमबालाय ओंखाम जानोसै नै जाम्बिदा मोजां मोनजानाय नङालै आंनि लोगो बियो कलेज फ्रेन्ड ना ओंखाम जाहैनोसै जोंहा बबेथिं ओरैना आयु जोंनो दाउ बेदर दोनखोमालाय थादों हाबा बिसिबां मोनो लोगोआ जेबो नङा जाजायो फैदो मा माबा आखाइसो सुहरनांगौ आयै आइ लाभ इउ फ्रा नोंसोरखौ हले हगारखाबाय आं मेदामखौ खालामदो मेदामखौ नै मेदामखौ मिस बियो आंनि फिसाजोनि मिस बियो गयनाय जागोन आयै आइ आं सिनायाखैलै नोंखौ सयथिबो ओरै खेबाय मोजां नायदों आङो इउटुबारा ओरै थांदों औ इउटुबारा थांनांगोन ना आयै आंनि फिसा मिस्ट्रि जानो हागौ मा ओंख्रि आयै एसे थाबायाबा
बेयाव खुरनानै गालां लोखि आइला दोनखा नै आंना सनाया ओंखारजोबदों जागोन आं बेदर लायनो नायदोब्रा नै भिडिअ खालामदों आयो खालामदों औ जादो आइ लोखियानि ओइ जाबाय जारं माबा बुरजा नाङा जा माबा बेनो दाहोसै नांगौबा आंनो होजोब जथ' दं आं जालांजोबथारगोन गेस जादों बियो जानो दासो मुलि जाबोदों ओहो नाङा दाहो मेरला नै नाङा नाङा जाफिनलाय दाहोसै आदिसो जागोन दाहोसै नाङा मामि जादो दे मा टमेट' दंबा लाबोदो टमेट' दंबा लाबोदो जानोसै आं गोरानसो नामा नोंदां गोरान नङा दे जादो आं खेबग्रोनो जादो दे आं दा जाबाय थागोन बेखौ लांदोलै नों जानो हाथारा दा बेखौ नांला लांदो बिलाइ नै बेखौ लांदो मोजां आद्रि जायो नामा लस जायो जाबाय बेनो नाखौ नांगौ आंनो माबे ना जानो जागोनसै होनबा ने जादो ओंखाम जाखांबाय जोंहा गय जानोसै दा बिलिखौ नुदांखौमोनले नुनासै बबेयावबा दोननानै फैबाय Billy, anak giba bener? Giba? Macam mana giba? Ni anak, tangsel. Oh, kalau. Halo.
फिसाजोआ रायलायगासिनो आंना मोनफैबाय दे जों हाबा जाफैनानै जानानै फैनानै मोनफैबाय न'आव सफैबाय न'आव मोनफैबाय हाबा जानानै फैखांबाय जोङो मोनाना भिडिअखौ मोजां क्लियारबो नुवा जानो हागौ लारु सावसैनो आनै संगिजों रायलायनो फिसाजोआ रायलायगासिनो आंना एकदमबारे बिबौ बिबैमोनजों गाबोन फुङाव एनथाब जानो आबैमोनाव एनथाब लारु सावनो नागिरदों लारु बाय बाय होनदो दे मा बाय बाय दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन दे बाय बाय लोगोफोर दोनथ'नोसै दे ओइ